दे आब'मोना एसे जिरायथ' दानो टाइम जाथ'वाखै दे थांनो। एसे जिरायथ'नि र' 3:30 थांसै 2:40 जाबायानो। दा नोंसोरो हर थानो हागौमोन ना? औलै दा थिलुआबो बेफोरबायदि जाना थाबायना। जेबो नङा दे मोस्रोमागै मालाबा फैबावगोन ना। नोंनिया बेबिया जोनोम जाबाथाय आरो फैबावगोन होमबाना जोंफोर बेबिखौ लानो फैगोन होमबाना हर थागोन। आंथ' सप्तासे थाखागोन। इबारि आब'आ हर थायाबाबो आं सप्तासे थालांखागोन। थामारगोन ना नोङो गायदे आब' थामारदे। मानो थाया जानो बिमायं जागोन आङो। जोंफोर आरो हाबाखौनो जानो हायाखै जोंफोरखौ आरो बिमायंआनो खालामबाय नोङो। बेसेबा खुसिनि बाथ्रामार। दे नोंसोरनि हाबाखौबो जानो लुबैबाय गायदे आब' माला जानो नागिरदों? 40 बोसोरावसो हाबा जागोन आं। 40 बोसोर? माथो आंनि गथ'आ होमबानिया सेंग्रा नङाबा सिख्लायानो जालांगोन। मोजांसो आंनि हाबायाव खामानि मावनो हागोन। 40 बोसोरनि एसे सिगाङाव जा गायदे आगै। आब' आं माने हाबाखौनो जानो गोसो गैखाया। 40 बोसोरावबो आङो जायामोन। दा न'नि मानसिफोरनि थाखायसो जागोन मानो होनबा न'नि मानसिफोरा हाबा जानो होबाय थायो नालाय। आदा ओंखाम खुरबायमोन जानो फैदो। ओंखाम खुरबाय? औ नै नुवाखै ना मायो? दे खुरदो मोजाङानो जादों दे बिराद उखैना दंखायोमोन। मा ओंख्रिलै? आया माथो ओंखाम गोजा? अबाव ओंखाम गोजा नुखो बाथोनखौ नुवाखै नामा? दै मा सानफ्रोमबो बाथोनजोंनो ओंखाम जाबाय थानांगौलै। बायोलै आं बिदिबा दैजा आलुफोरखौथ' एसे एवना दोनमोन मोनथिखागोन माथो आं बाथोनजों ओंखाम जाबाय थानो बायो होननानै। आलुआनो गैयाबा माखौथ' एवना दोननांगौ? मा आलु गैया दरसेबो गैया नामा? गैया आदैयालाय माथो हाथायखौनो खालामाखै। दालि दङ एसे दा सानजौफुआव संनांगौ ना। आदैया खिन्थाना गालांखादो सानजौफुआवसो दालिखौ सं दे फुङाव संना होननानै। नामावसो दालि ओंख्रि ओजों बायदि नाव सालायनो हानाय बायदि संना दोनगोन। आंबो संनो होननानै सङाना मादैया संनो होयो। दा सानजौफुआवबो दालिया एसेल'सो दङ 50 ग्रामफोरल'सो जागोन खोना। 50 ग्राम दालि बेखौनो साबा मानसिया जानांगौ दै। जालालै आं दिनै ओंखाम सोंखाम नोंसोरनो जादो आंनि भागोखौ। मास्टारनि माथो बुंबावनो आइया थानायावसो गोथाव गोथाव मोनजायोमोन। दा मादै मोना जेबोखौनो हाथाय खालामा खेबथा खेबथिथार। आदैयाथ' बेफोरबायदि नङामोन। दा मादैखौ हाबा खालामनायनिफ्रायनो बेफोरबायदि जालांबाय। आंबो जानो बायोलै गुमा खफिया दा आंबो जानो बायो। सानफ्रोमबो आरो बेफोरबायदि जाबाय थानो हायाना मालाबा गोथाव गोथावबो जानो लुबैयो। मालायबा आइनियानो मोजां जाहैबायलै हाबा जाहैनानै गोथाव गोथाव मोनजायो माथो। मानसिफोराबो साथामल' जुमुना ओजों आरो जोंहा आइ आफा गदाय मालाय साथामबो बुरजा मोनजायो खोना ना बेदर जाबाबो। फन खालामबाथाय ना बेदरल' खोनाखायो ओंख्रिफोरनि। गैया नापे नोंसोर बेफोरबायदिनो जाबाय थानांसिगोन गोथाव ओंख्रि मोनजाला नोंसोरो। सायखांबाय दे नाखौ खिन्थु एवनो टाइम गैला आंहा जुमुनाया एवसिगोन। जोंहा मैगंफोरखौबो मुथा खानो दङ। आङो मैगं बेफारखौ होनानैसो एसे गोथाव मोनजाग्रा जाबायहाय। नाबो मोनजायो बेदरबो मोनजाग्रा जाबाय। बिफाया जुदि बै सानखालि लोमजायामोनबा आंहा खर' माथायाव आइडियायानो फैनाय नङामोन। बै सानखालि बिफाया लोमजानायखायसो खर'आव आइडिया फैदों। बिबो रावनियाबो फैसा धार मोनैनिखायसो। मोजाङानो जाबाय दे जा जायो मोजांनि थाखायनो जामारोहाय। दालाय आं मैगं बेफार होनायनिफ्राय गोथाव मोनजाग्रा जाबाय। नायै बेदरै आरो आखायाबो थाइफा थाइनै फैसा थाबाय थायो दानिया। सिगांबा थाइसे थायामोन बेथो। बे नायाबो आधा किल'आनो जागोन। आयौ आंहा टाइम जाबायहाय मैगंबो मुथा खानो दङ। जुमुनाखौ एवनो होनसै आं। एवनाय माने माजों संनाया मोजां जागोनहाय? मैथाजोंनो संनो होनसिगोनाहाय। सुवाखैबो माथो सुग्रोनि र'। ओइ नोंनिया दहायनिफ्रायनो फन गाबगासिनो। फन हरदों? सोर हरदोंहाय? मिथिया आंबो नायाखै। नोंलाय मानोथ' रिसिभ खालामाखै? खालामनांगौ माथो जागोनखाय। थां रिसिभ खालामहैनाय नोंनो। आं बे नाखौ सुग्रोनि र'। ओमफ्राय जमुना आङो नाखौ संनो टाइम गैला दे नों संदो आंहा मैगंबो मुथा खानो दङ। जागोन दे आयै आं संगोन दे। ओमफ्राय माजों संनांगौ आयै? माजों माने मैथाजोंनो संना दोनहाय। जागोन दे आयै। थांलाय सोर फन हरदोंबा रिसिभ खालामहैनाय? जागोन दे आयै खालामहैनि र'। गथ'आ आंनि फन फैबाथाय रिसिभ खालामथारा। मायबाफोरसो बुंजानो गियो नामायथाय? गासिबो रिसिभ खालामा बेथो। सोर हरदोंहाय? ना नापे मोनासो हरदोंथाय?
आयु नाखौ सुनो गारै माबा लेक्सारसो मारिबाय थादोंहाय आंबो सुयैनि र' दिनै एसे लेट जासिगोनहाय थांनायाव सुनानै ओमफ्राय मैगंखौ मुथा खाखानोसै माथो फिसालायासो हरदों आं रायज्लायनो बोरैबा मोनोलै हेलौ आयालाय आया ना सायगासिनो बा मा नालै बिदिनो हाखरनि ना मा नाबा कमलकाट नासो नामायबा आंबो मोजाङै नायफ्लाङासै आंसो जानो लुबैबायलै माबा आया ना सुखांबायबा फनखौ हैनाय रायज्लायगौमोन नामा आइजों औ आइजों रायज्लायनोथ' फन हरदों आं र' नाखौबा सुखांदोंना सुखाङाखैबा थांनाय सुखांबाय खोना दे दालागै र' थांनि र' हैनि नों सायाखै होमबा नाखौ ओहो आं सायाखै मानो आङो ओंखाम संदोंमोन ओमफ्राय नाखौलाय दालाय सोर संगोन आंनो संनांगोन आइया सोलाबाना आइया आरो मैगं मुथा खानोबो दङ ओमफ्राय नोंसा जाबाय ओंखाम जायाखैलै सोरबासो जागोन दे ओंखाम गोजा खुरना दोनदों दे थांनाय आइया माबा सायखांबाय खोना दे सुखांबाय खोना थांनाय हैनाय फनखौ र' हैनि र' नै सुखांबाय र' आइया नै रायज्लायदो दे होनाय हेलौ मायोहाय बा गावगाबा गोथाव जागासिनो आरोना नायै बेदरै जोंफोरखौ नागारनानै मा बाथ्रा बुंनाय जाखो बेलाय नंगौ बाथ्राखौसो बुंदों आं आयै गावगायालाय फुङावनो कमलकाट नाजों ओंखाम जानो नागिरदों जों आरो बेयाव साला सानफ्रोमबो ओंखाम गोजा मालाबा संख्रि गोजा मालाबा बानलु बाथोन गोजा बेफोरबायदिनो जानांगौ सानफ्रोमबो मालाबाल'सो ओंख्रि भाजाफोर थायो नोंहालाय बिमाया गोथाव जानायखाय मेगन सादों नामायोहाय आंथ' हाबाखौनो जानो नागिराखैमोन नोंसोरसो आंखौ जानो होदोंमोन नों हाबा जाखांनायनि उनावदि जोंफोर बेफोरबायदि अबस्था जागोन जों मिन्थियाना नों थानायावसो गोथाव मोनजायोमोनलै आयै ना बायनो हायाबाबो अबेनिफ्रायबाबो गुरनानैबाबो सारनानैबाबो लाबोयोमोन आरो साम'फोरखौबो खननो थांलाबायोमोन दा मादैया बादुलि एम्बौ बुथारनाबो जाहैयोमोन नोङो मादैया जेबो खाम गैया दाबो ओंखाम गोजा खुरना दोनदों आंनो नापेया बेफोरबायदिसो अबस्था जाना दङ आदैया मा जेबो हाथाय खालामना लाबोआ नामा लाबोआलै जेबोखौनो लाबोनो नागिरा मालाबा दालि लाबोयो बेखौनो बाप्रे जाबायसो संना दोनखायो नाव सालायनो हानाय बायसि खेफ्रा जालांबायलै आयै आदैया बेफोरबायदि खेफ्रा नङामोनथ' बे मादैखौ हाबा खालामनाय लोगो लोगोनो खेफ्रा जाबाय आदैया बे लैखोन सारिया साला खेबथिया आंनि फिसाफोरखौ संख्रि गोजा बानलु गोजाजों जाहोबाय थारो लाजिया बियो लाजिया थैबालाय माथो खालामनो नागिरदों फैसाफोरखौ लांफानो नागिरदों आयै जिखि जाया जोंफोर नापेजों आंजों नोंजों थांसैलै न'आव थानो गोसो गैलालै माबा र' साननैसो थाबावनाय आयै मानो बेफोरबायदि बुङोब्रा नोंलाय माथो बुङोमोनलै आयै आं जेरावखि हाबा जालाङा मानो नोंसोर सानैखौ लांना दोनहैखागोन होननाया र' साननैसो नेथ'बावनाय आं रायज्लायनांगोन थाब रायज्लायलै आफा गदायजों गुमा खफे मा गदाय बेलाय दानो मबाइल सिङावनो हाबलांनानै सोबानानै फैगोन आं मोनथिखा गथ' थै हाबलायनाय सोबाना फैगोन गथ' लाजिया मा बेलाय गदाय आफाल' बुंनो हाया नामा मालाबाफोर नोंखौ बेफोरबायदि बुंनो फोरोंनायमोन बुंफ्लांबायलै आयै सरि दिनैनिफ्राय जुदि बेफोरबायदि बुंनाय खोनाबावो ना नोंखौ थैबाबो लाबोना दोनफैया आं बेयाव आरो फनबो हरखाला नापेखौल' लाबोना दोनफैगोन नोंखौ लाबा मोनथिबाय बुंफ्लांदोंलै आयै दा जेमानबाबो असे आफा नङा नालाय बेनिखायनो सालायानो फननो फिस्लायलांफ्लाङो सानना लानांगोन नोंसा असे आफा नङाबाबो असे आफाखौनो सानना लानांगोन दा जागोन दे आयै सानना लागोन जागोन जिखि जाया माबा रायज्लायदो आफाजों थांसै जोंफोरो बेफोरबायदि सानफ्रोमबो बानलु संख्रि नाव सालायनो हानाय बायदि दालि ओंख्रिजों जाबाय थानो हायालै जोंफोरो रायज्लायगोन होनना बुंदोंना साननैसो नेथ'बाव मा नोंसोरनि थाखाय आंहा सिन्था जाया नामा सानफ्रोमबो गोसोखांबाय थायो मिथिगौना मा जादों मा जाया सिन्थाबाय थायो बिमासो आङो नोंसोरनि मिथिबाय बिमा दे दा दोनथ' आंहा ओंख्रि मुथा खानोबो दङ दा फैनानै रायज्लायफैगोन दा सम गैला आंहा रायज्लायबाय थानो जागोन दे आङो बिसोरखौ फैजानो लुबैयालै दा आइया जेबो नङा देनाय बिसोरो सानैबो फैगोन थाफैगोन आं थानो सुखुनाय नङालै बिदिबा आं मोजां मोननाय नङा दाथ' आफाजों रायज्लायगोन होननानै बुंदों
आफायालाय अबाव आरो ना होनना बुंगोन फैनो होखागोन फैजानो लुबैयाखैलै आं बिसोर सानैखौ नङा माने आलासि जानो फैबाबो जेबो नङा देनाय बेफोरबायदिनो सानब्रै सानबा बा सप्तासे थाबाबो आं जेबो मोना थेवब्लाबो थाबाय थाबा एसे बोरैबा मोनगोन आरो आं जों साथामनो मोजांमोनलै दा बिसोर फैनानै बेसेबा डिस्टार्बसो जागोन आं खोनानानै मोजां मोनासैलै